हे गाइस वेलकम मैं धमाका क्या ब्लॉग्स यूट्यूब से मैं आप लोग को स्वागत करता हूँ। तो गाइस दिन भिडियो पुरा इन्ट्रेस्टिङ जागोन आरोना मात्र भिडियोखौ जोबजासिम नाय आरो मोजां नांबा लाइक शेयर कमेन्ट सब्सक्राइब खालाम दाबाव फंबायखौ मोनसे शेयार खालामना हो नोंसोरनि मोनसे शेयारानो आंनि थाखाय बहुत सपोर्ट खालामनाय जागोन आरोना। दे होनबा भिडियोखौ सुरु खालामनोसै। आव फै आंनि खाथियाव फै आंनि खाथियाव नुदोंना आंनि बै हाजो हाथरखिखौ बेखौ हेमन्त हे जानो नोंसोरनि मेगना माहा थांदोंमोन हा माहा थांदोंमोन कमेन्ट खालामना खिन्थादो माहा थांदोंमोन। तो भिडिअआ जोबाखै आरो मोनसे दङ तो नायदो। बै अखोरां हाथरखिया मानो बिदि जादो थानो हाला नोंनि अखोरां बेखौ हेमन्त हे जानो वाह मेगना आजिखालि माहा थाङो ना दाउखाफ्राबो पुरा प्रटिन मोनदों माने आंनि भिडिअ नुनानै। तो भिडिअआ बेसेबांसोमोन जास्ट फानि हिसाबै बानायबाय आरोना मोजां नांबा लाइक शेयर कमेन्ट सब्सक्राइब खालामनानै दाबाव बेसेनहाय शेयार खालामना हो। तो जास्ट फानि हिसाबै बानायबाय आरोना नोंसोरनि जुदि मोजां नांदोंबा नोंसोरनि गोसोनि खोथा लाइक खालामना हो कमेन्ट खालामना सब्सक्राइब खालामना नोंसोरनि गोसोनि खोथा आरो फानि बानायबाय आरो बाय टाटा लाभ इउ।